निउ वर्ल्ड अर्डारा मा बेखौ मिथिनायनि गोनांथि दङ। दे जों बेखौ मिथिनानै लानि। निउ वर्ल्ड अर्डारा बानायगोन बुहुमावनो मोनसेल' सरखार, बुहुमावनो सासेल' लिडार। बेयो एन्टिक्राइस्ट जागोन। गासै बुहुमावनो मोनसेल' रां, गासै बुहुमावनो मोनसेल' धोरोम। रावबो ख्रिस्टियान, हिन्दु, मुस्लिम, सिख होननाय बेवहाय थानाय नङा। बे समाव मोनसेल' धोरोम सोरजिजागोन। बयबो सासेल' इसोरखौनो खुलुमनांगोन। सोरबा ख्रिस्टान, हिन्दु, मुस्लिमानो जा, बे खान्थिखौ मानियाब्ला जेलाव दोनजागोन नङाब्ला दानस'जागोन। बाइबेलाव बिनि सोमोन्दै रोखा लिरनाय दङ। स्क्रिनाव नुनाय बाइबेल भार्सखौ फरायब्ला नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय बे लिरनायफोरा बुजिनायाव गोब्राब। नोंथाङा फरायनानै बुजियाखैब्ला बाइबेल गोरोंफोरनि मदद लानो हागोन बा थिय'लजियानफोरनि मदद लानो हागोन। बे निउ वर्ल्ड अर्डारनि सरकारा रेपचारनि उनावसो जागोन। बाइबेला जोंनो फोरोंनाय बादिब्ला बेनि सिगां जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोना जागोन। नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनायाव थालाङोब्ला बे निउ वर्ल्ड अर्डारनि सासनखौ नोंथाङा मोनगोन। अब्ला नोंथांनि थाखाय बेयो दुखुनि बाथ्रा। मानोना बासायजानाया बेवहाय जोंनि थाखाय गैबावलिया। दा बे निउ वर्ल्ड अर्डारखौ पावाराव लाबोनो गोबां धोरोमगुरुफ्रा, अर्गेनाइजेसनफ्रा नाजागासिनो दङ। बिथाङा प'प फ्रान्सिस, जाय बुहुमावनो मोनसेल' धोरोम जानांगौ होननानै बुंदोंमोन। गासिबो धोरोमारिफ्रा सासेल' इसोरखौ मानिगोन होननानै बुंदोंमोन। बिथाङा मुङावल' ख्रिस्टियान, नाथाय बिनि मावनाय आरो बुंनायफ्रा लुसिफारनिजोंसो गोरोबो। प'पआ बुहुमनि माखासे धोरोमारि लिडारफोरखौ लिंथुमनानै हिन्दु, ख्रिस्टियान, सिख, बुद्धिस्ट, गुबुन बाखि माखासे धोरोमगुरु लिडारफोरखौ लिंथुमनानै बे वान वर्ल्ड रिलिजनखौ जागायजेनदोंमोन। Of the Hindu, Buddhist, Jain, Sikh, welcome and our joy at your visit. Welcome, Holy Father. नोंथांमोना बुजिनायनि थाखाय निउ वर्ल्ड अर्डारनि बिजाबबो बायनानै फरायनो हागोन। नोंथांमोना बे बिजाबखौ एमाजनावबो बिहरनो हायो। बे बिजाबखौ फरायोबा बे निउ वर्ल्ड अर्डारनि माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लानो हागोन। बिनिनो आं मोननैसो रुल्सफोरखौ फोरमायनानै होनो नागिरदों। हौवासाजों हौवासा हाबा जानाय आरो हिन्जावसाजों हिन्जावसा हाबा जानायखौ लिगेलाइज खालामनाय जागोन। हिन्जाव नागारनाय एबा फाथैलाइ बिसिनाया इजि जागोन। हिन्जावसाफोरनो गोजौ मासिनि साख्रि होनाय जागोन। बे सरकारा हिन्जावफोरखौ बांसिन इम्परटेन्ट होगोन। न'नि खामानियाव बिसोरो थानाय नङा। बै समाव गासै पावारा इउर'पियान इउनियन पावाराव फैगोन। बेयो खाथिथार जाबाय लोगो नोंथांमोन। नोंथाङा दायो इसोरनियाव नांथाबनानै गैयाबा बे गोब्राब सासन खालामनायाव थालांनो नांगोन। अब्ला नोंथांनि जायगाया थैनायनि उनाव नोरोगावसो जागोन। दे जोङो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि थाखाय रेडि जानानै थानि। आं बारा गोबाव बुंनो सानासै, दोनथ'नो नागिरबाय। गोजोन्थों, आमेन।